नै नायनो हागोन नोंथांमोना बेनो केमेराया नै ओमफ्राय खुनु प्रब्लेम गैया गोदान केमेरा आरोना बेयो लोगोफोर ओमफ्राय आङो लोगोफोर नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खिथानि बिराद इम्परटेन्ट दे बिराद इम्परटेन्ट फै आं देखायनि नोंथांमोननो दे मोजां बुस्थु देखायना आं नोंथांमोननो नोंथांमोना नायनो हागोन नै मा बुस्थु दङ बेयाव गप्र नोंथांमोना नुखादों आं बारा गोबाव जायाखै बेखौ बायनाया आं भिडिअबो होदों इउटुबाव नोंथांमोना नुखादों नङा होमबा ओमफ्राय आङो मा जादों मिथिबायना लोगोफोर आङो बे गप्र'जों भिडिअ बानायोबाथ' मबाइलाव सोस्लायफिननांगौ जायो नालाय ओमफ्राय आरो बिनि उनाव एडिटिं खालामनांगौ जायो ओमफ्राय आं माने बेफोरबायदि मोननै मोनथाम खामानि मावबाय थानो बिराद बाबाय आरोना ओंखायनो आं भिडिअ बानायनो मोनाखै बेजों बारा आङो दिनैसिमहालागै बे गप्र'जों भिडिअ बानायनाया मोनथामल'सो बानायदों ओमफ्राय मोनथामल'सो आपल'ड खालामनो मोनदों इउटुबाव बेजों बानायनायखौ आरोना खिन्थु ओरैबायदि डेन्जार फैयो क्वालिटिया डेन्जारखा खिन्थु ओमफ्राय बेयो थेवबाबो आंनि थाखाय नङा बायदि मोनदां मानो होनना बुङोबा लोगोफोर बियो अनलि फर मट' ब्लगार जेनेबा आरोना जायफोर मट' ब्लगिं खालामो जायफोरा बाइक राइड खालामो मायो बेफोरनि थाखाय बिराद मोजां आरोना खिन्थु जोङो जाबाय आखाइजों हमनानै बानायो नालाय आखाइजों हमनानै बानायनायाव एसे आं दिक्कत मोनदों जेनेबा एकदम ओमफ्राय स्टेन्ड लायो आं नै बेजों ओमफ्राय बेथ' नै चार्जार ओमफ्राय आं नैफोरखौथ' नै दाबो इउज खालामाखै बेनो बिदिनो दङ बेफोरबो बिदिनो दङ नै आथाया आं बोखाराखैनो दाबो बियो आथायानो आरोना बेखौ बोखारनानै सिथाबनानै नोंथांमोना हेलमेट मायावबा लागायनो हायो बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्राय आं मा सानखो दायो बेनि बे चार्जार केबल दे आं दा मा सानखो लोगोफोर आं दा फानफिननो सानदों आरोना मानो होनबा आंनि थाखाय नङा आरोना बेयो मट' ब्लगारफोरनि बाइक राइड खालामग्रा जायफोरा बाइक राइड शप दङ नोंथांमोना आं खमावनो हरगोन गोदानसो बियो मास मोनसेनि एसे बारबाय खोमा आं बायनाया खिन्थु मोनथामल'सो भिडिअ बानायदों आं दिनैसिमहालागै बे केमेराजों मानो होनबा बानायनो समबो मोनखाया आङो बारा ओंखायनो ओमफ्राय आं दा बेखौ फाननो सानदों जेबो स्क्रेचबो गैया गोदान केमेरा बारा गोबाव जायाखै ओमफ्राय आङो जि भिडिअ बानायदों बेयावबो नै कभारखौ होनानैसो बानायखादों ओमफ्राय नै केबला थाखाबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर लाग्रा दङबा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन खमावनो हरगोन आरो ट्रास्ट खालाम जेनेबा आं भिडिअ बानायखाबाय थाग्रा मानसि आङो जानला मोनला खोथाफोरखौ बिदि थगायनो हाया आरो थगाया आङो नोंथांमोना माने मोजां केमेरा मोनलांगोन आरोना आङो बारा गोबाव जाखायाखै नालाय 1.5 मास 1 मासनि एसे बारा जाबाय बायदि मोनदों आङो बेखौ बायनाया एसे बाराबो जानो हानाय बेनिफ्राय जेनेबाबो आङो इउज खालामनायबो जानाय नालाय खननै खनथामल'सो आं भिडिअ बानायदों बेजों ओंखायनो आङो दिनफोरखौ एसे सर्ट मोनदों बारा गोबाव जायाखै बायनाया गोदानसो नोंथांमोना मोजां केमेरा मोनलांगोन जुदि नांगौबा आरोना गप्र' सोरनोबाफोर हिर' 10 ब्लेक दे मडेला गाइस हिर' 10 ब्लेक नोंथांमोना मिथिखायो हिर' 10 ब्लेकआ वाटारप्रुफ फैखायो आरो मोजां बेयो क्वालिटियाबो आरो बारा गोबाव जायाखै नालाय बायनायानो गोदानसो ओमफ्राय आं दा उपाय गैया आं बेखौ फाननो सानदों लोगोफोर नोंथांमोना जुदि नांगौबा आरोना कन्टेक्ट खालाम आङो कन्टेक्ट नाम्बारखौ नै स्क्रिनाव होना दोनबाय थाखादों बे नाम्बाराव आंखौ कन्टेक्ट खालाम जायनो नांगौ आरोना आं प्राइसखौ रायलायगोन नोंथांमोनजों जायफोरा लायो आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय प्राइसखौ रायलायनोसै ना मा बुङो बा मट' ब्लगारनि शप दङबा बाइक राइड खालामनोबा मोजां केमेरा मोनलांगोन हिर' 10 ब्लेक बिराद मोजां आरोना खुनु प्रब्लेम गैया बे गोदान केमेरासो आरो बारा दिन जाखायाखै बायनाया दे लोगोफोर बेनो आं नोंथांमोननो बेखौनो खिथानो थाखाय आं दिनैनि भिडिअखौ बानायदों नोंथांमोननो आं मोजां देखायना आंनि खाथियाव हरलाय नै नायनो हागोन नोंथांमोना बेनो केमेराया नै ओमफ्राय खुनु प्रब्लेम गैया गोदान केमेरा आरोना बेयो लोगोफोर ओमफ्राय आङो बेजों नै बेफोर बुस्थुखौ आं इउजखौनो खालामाखै दिनैसिमहालागै नै मानो होनबा बारा दिन जाखायाखै नालाय नैफोरखौ इउजखौनो खालामाखै दाबो जास्ट आं अनलि नैयाव स्टेनाव लागायो भिडिअ बानायनाय समाव नै दा बेजों मारिना लायो जाबाय आरो आंना मानो होनबा आं मट' ब्लगार नङा नालाय लोगोफोर बेनि थाखाय दे नोंथांमोननो नांगौबा कन्टेक्ट खालाम आंखौ गोख्रैनो थाबैनो दे जायनो नांगौ